हेलौ लोगोफोर ओंख्रि संनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो बरायहरनाय थाहरबाय ओंख्रि संनायावनो ओमफ्राय नै फुंनि स्टार्ट जालायबाय आरोना ओंख्रि ओंखाम संनाय नै माबाजों आलुदो सयाबिनदो संदो आरोना लोगोफोर जेबो ओंख्रि गैया मा ओंख्रि जागोन ओमफ्राय नै फिसाजोनि थाखाय दाउदै दैसे रुफाबाय आङो फिसाजोआ आलु ओंख्रि जाया आरोना ओमफ्राय नै बेयाव आङो मा होनो मैथा बांगालजों नाजों संगासिनो आरोना दिनै बिस्थिबार जों जाया ओमफ्राय जों जाया नालाय ओमफ्राय आलुखौ जों संनानै लाबाय नै नाया ओमफ्राय नै बानलुखौबो बाथोन देनो लाबाय देनोसै ओमफ्राय दा जोंना बानलु बाथोनजों आलुजों सयाबिनजों जासिगोन आरो नोंथ' बिराद गिदिर डाइमन्डस मावना दोनदोंना बाला उदैया गिदिर खोन्थालाय नों मा दाय मावदो सोना बाबाया मा दाय मावदोंमोन खोन्थालाय गोसोखांलाय मा दाय मावदों नोङो उदैया एफा गिदिर मा दाय मावदों खोन्था गोसोखाङोना गोसोखाङाखै मा दाय मावना दोनदो आं सानदों आरोना बियो मबाइल नायनाया बोरैबा मोनदों होनदों मबाइला मा जाना दं ओमफ्राय खोन्थालाय मा जादों मबाइला डिसप्लेया सिस नोंखौ आं होनखायाखैमोन सप्तासेयानो जायाखै लोगोफोर सप्तासेयानो लाबो खालिनो खोलैदो इयो मोनसेबो मोजां बुस्थु लाया लाबो खालिनो हराव खोलैखादो ओमफ्राय दा मबाइलानो खावसे डिसप्ले थांबाय आरो होनखादों आङो खमैबो 10-12 हाजारसो थांबाय ओमफ्राय आं नोंखौ होनदोंना होनाखैमोन बे मबाइल गाज्रिखौ फाहामनांला होनना बारे होनबाय दंमोन मानोथो बायनो हायाखै आं बायना होनांगौ नों हौवा नङा बायना लानो आं दाना हिनजावफ्रासो बायना होयो मानसियासो बायना होनांगौनो ओमफ्राय नै मबाइला इदि जाबाय आरो ओरैबायदि मानसि ओंखायनो दिनै मबाइल नायाखै आरो थुबाबो जाबावासो नै बिदि जाबाय आरो नै बिदि जायो सप्तासेयानो जायाखै बा 1700 थाखा होननानै 1700 थाखाया ओरैनो गांलाब खारलायबाय आरो मावा दाङानो बिदि जायो मानसिया मावा दाङानो मबाइल एकदमबारे खमैबो 10-11-12 हाजारसो थांबाय 2500-2500आनो खनब्रै खनबासो जाखादो ओमफ्राय 2000 2100-2200 होननानै बानायबायानो थादो माने बानायबायानो थायो ओमफ्राय दाबो नै मा होनो सप्तासेयानो जायाखै गाबोनसो मोनबा सप्तासे जागोन आरोना होनखादोंमोन आङो बे गाज्रि मबाइलखौ फाहामबाय थाना डिसप्ले लगायबाय थाबा मोजां जाया बे मबाइलाव फेसबुक खेवबानो साफा सिख्लाफोर नुबाय थायोबालाय नायला होनो डिसप्लेखौनो सोखावबाय गाज्रियानो मोजां जादो सोरनोखौ गंनै इदि बानायनाङानो होनखादोंमोन आङो देनां गोदान बायगोन फैसा मोनबा होननानै गंसेयानो जायोना आरामसे मानि एफा गोनांथि जादों मबाइल गंनैलाय गाज्रि आंखौ भाङा सिङा बै माबाफोरा दालाय हरेंमाल फैयोना बिदिनो बासन माबा माबि होलांग्राफोर बिसोरनोसो हरसिगोन आं बे मबाइलखौ बिदि मानसिफोरनावसो थांनांसिगोन नोङो एखेबारे गैला आरोना लोगोफोर 1700 थाखाया गांलाब गारलायबाय आरो ओरैनो जाया लोङानो दख'ना गांसे मोनगौमोन आङो मबाइल नायनायाबो ट्रेन गारि नुवाखै बिफाया सिगाङाव थाबाय फिसाजोआ गेजेराव थाबाय ओमफ्राय नैबे सासेया लास्टाव थाबाय आरो ओमफ्राय जि नुवा नाहरगासिनो एकदमबारे ट्रेन गारि लामा गोलाव आरो नाहरनाया ओमफ्राय आंनि भिडिअ लानायखौबो नुवाखै आरो जि नायगासिनो एकदमबारे सासेयाथ' गोदोना फोलाव हरलायथारदों मालाय सासेया ओरै गोसो बायदि आथिं हेबलायना नायदो ओमफ्राय नै सासेया गोदोना फोलाव हरलायबाय आरो बेस्रा नुवाखै नालाय होथेबाय थायो नालाय इनै बोरै जादों ओमफ्राय आंखौ थालानो गैया आरो इनै दासो नुफ्लांबाय बोरैबा आंनि भिडिअ लानायखौ ओमफ्राय मानो लानांगौ आंखौ होननानै खेंखायबाय जि गोसो होना नायखादो आरो जेबो थाल गैखाया अखायानो नै फुंनिफ्राय सानसे हानानै दा मोनानानै दैबाना देरबोबाय थाबाय आरोना ओमफ्राय नै आङो जिगाब फुजि सिङाव दिनै अमाखौ खादोंमोन आरोना गावनि जायगायाव अमा फिसाखौ दोननानै ओमफ्राय नै दैयानो देरबोजोब्बाय एकदमबारे जिगाब फुजियालागि माने दैयानो मोनफैजोब्बाय आरो ओमफ्राय आं दा अमाखौ खास्लायनोसै नै खोमसि नुबाय आरोना ओमफ्राय नै अमानि मेगना जोंख्लाब हरलायदो आरो ओमफ्राय जि दैया जाबाय नालाय नै बेसेबा बुरजा एसे दैया जाबायानो ओमफ्राय गिनासो खारलाबायनो नागिरलाबायखो ना माखो ओमफ्राय दा अमा फिसाखौबो नायनो फैबाय नै जि एकदमबारे दैयानो इजा बुरजानि सायाव बुरजा माने लोमफैगासिनो आरोना बारिगासिनो दैया ओमफ्राय अमा फिसानि जायगाया माबायदि दं जों दा नायनो फैबाय आरो नायनोसै दैयानो नै जि गोथौखा हान्थुसे बारखायो आरो बिखिजानिया